बर' हारिया थैलिया, बर' हारिया थांगोन बे बाथ्राखौ बुंदों आसामनि बारग' मन्थ्रि थानेश्वर बर' बिथाङा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कसुबारि गोजोन फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंजानाय 10थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माया दिनै नैथि सान आरो बे नैथि सानाव गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे थुनलाइ बिथिङाव गोबां गोदान आरो गोजाम लिरगिरि एबा थुनलाइगिरि बिथांमोननि सोरजिनाय एबा लिरनाय बिजाबफोरखौ बेखेवनाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारियावनो मोनसे समनि आसामनि बारग' केबिनेट मन्थ्रि बिथाङा बाहागो लानानै बर' हारिया थैलिया, बर' हारिया थांगोन होननानै बुंथियो। आरोबाव बिथाङा बर' रावा मिडियाम आरो फरायसालिफोराव फोरोङामोनब्ला एसेबां जौगायामोन आरो बर' रावखौ जों मुगैनाङा होननानैबो बुंथियो। लोगोसे बिथाङा बर' हारिनि हारिमुखौ फोथांनांगौब्ला आबुं टिभि चेनेल खालामनांगोन होननानैबो फोरमायबावो। साहित्य सभा अर्गानाइजेशननि थ्रुयै जेसेबांखिनि कनफारेन्सफोराव खोनानाय जे बर' राइटारफोर बा अन्यान्य जि खन्थाइगिरि आमुखफोरखौ बिजाब लिरनो माने उत्साह होनाय जाबोदों, माने इन्सपिरेसन हिसाबैबो प्रडाक्सन बेबायदिनो प्रति माने बोसोरफ्रोमबो बेबायदिनो बेखायनो बे मोनसे उत्साह जगायदों आरो बर' हारिया हिसाबै माबादों। आरो बे बाथ्राया बेनो, बर' रावा जुदि मिडियाम नङाबा, बर' मास्टर जुदि खालामाबा बर' रावा एसेबांखिनि दावगानाय नङामोन। गतिके बेबायदिनो दा हारिमुखौ जुदि फोथांनोबा फुल फ्लेजेड टिभि नांगोन। दा बेनिखाय माने जिবিলাক जायफ्रा लिगाव दङ बिसोरखौ बुंनोबा फुल फ्लेजेड रेडिअ नांगोन, मालायनि रेडिअ'थ' जानाय नङा। बेनिखाय बेखौ बिटिसि एरियायाव बेफोरखौ नांगौ। आं सानो बर' हारिया थैलिया, थांगोन। बेरा बेनि बर' रावखौ मुगैनो नाङा। लवार लेभेलाव किसुमान माने माबा दङ, मुगैयो बर' राव सोलोंना मा जागोन, खिन्थु बर' राव सोलोंना 1.5 लाख थाखा दरमा मोननायनि साख्रि मावदों, प्रफेसार जादों। गतिके आं इउनिभार्सिटि जेथिया खुलिबाय क'क्राझाराव 1998 सननि 12 जुलाइ, बेनिफ्राय बेसेबां 300सो बर'फोरा मास्टार डिग्रि हल्डार जादों। आंनि समान आरो लाखि मानसि सोरबा दंबावो नङा, आंनि साय मोनसे आनन्द मोननाय मानसि बिदि नङा। गतिके आं बेनिखाय बे बयसआव माने बेनिखौ बर' साहित्य सभाया माबा जुदि आफोदाव गोलैयो बा अन्यान्य उसुबिदा जायोबा बिनि परामर्श होनो आं फैदों। गतिके बे हिसाबैनो आं फैदों। गतिके आं बर' हारिया थांनो हागोन, जागोन, बर' रावा लांगोन। बे मोनसे माखिथारमाना भारतबर्षआव मोनसे रिजनेल लेंगुवेजआ जाबाय। जों आरो ट्राइबेलनि केटेगरियाव गैलिया, जों रिजनेल नेसन, नेसनेल नेसनेलिटि। बे हिसाबै जों थांना थानायनि लामा मोनबाय। बेवहाय बर'फोरा गिनायनि खुनु आपत्ति गैला। सरकारि राव सोलोंनोबो अफिसार नांगौ, बर' रोंना खम दङ, जागोन बे ग्रेजुवेटलि। बेखायनो मास्टार डिग्रि माबानो माननांगोन नङा। आसाम पार्लियामेन्टआव 20थासो पस्ट माबा खालामदों, बेयावथ' नेपालि हिन्जावसो हाबबाय दङ बर' मिडियामाव पास खालामनाय अदालगुरिनिया। बेनिखायनो मानसि नांगोन नङा। रावखौ सालायनांगौबा अफिसार नांगौ ना नाङा, सेक्रेटारि नांगौ नाङा, कमिसनार नांगौ नाङा, चिफ सेक्रेटारि माने एडिसनेल चिफ सेक्रेटारि दङ बर' रोंग्रा, बे डिरेक्सन माबानो जे जों माने मन्थ्रिया अर्डार बा बेखौ लिरनाय नांगौ नङा। जे जों माने मन्थ्रिया अर्डार बा बेखौ लिरनाय नांगौ नङा। गतिके नांगौ। बेनिखाय हायार इडुकेसन खालामनाय मास्टार डिग्रि हल्डार लिखौ बेफोर नांगौ, होमबासो हाबबाय थागोन जासिगोन। माने बेनो 10 बोसोराव कमप्लिट जाहैगोन होननानै आं सानो। आरो बिसोरबो दा सोलोंनो बाध्य जादों नङा, बिसोरनो सोलोंनो बाध्य जागोन। बाक्सा सालबारि महकुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।